फरायहरबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंसोरमोनखौ नैबे आंनि बिखुनजोनि द्रपनि गामिजों आरोना थ' फाइनालि जों दंफैयो गेलागुरि द्रपआव मानि थाखाय जों दा ধরাবো লম্বা লম্বা মাছ এটা কি কি কাটা আছে মাঝতে কাটা কাটা আছে মেলা কাটা ইংলিশত কয় ইলিশ মাছ তার পাছত পরে কই এগুলা পরে কই না বামি আরে বামি ওই যে মুখটা লাম্বা লাম্বা হয় লাম্বা লাম্বা হয় যে তো নাইলাं मोजां नुबालाय खालाम असिबना है थ' ना बोनो फैदों आरो ना ओरैजाय आलु दङ ओरैजाय ओमफ्राय आदै दुफां जा माबा मा नामलाय आदै दंफां नामानो दंफां जाहैदों ओमफ्राय ओरैजाय जा फंबाय पटेट' इस थ' ओमफ्रायहाय बोरस्तान्दाफ्रा दंजोबखायो नै फ्रा ना बामि बोननानै जानायावथ' फ्रा सिमार्टखा माने बुंनांखाया आरो ना रायजोफोर ओरैबायदि माने बामिखौ जोङो बै मोनसे जायगायाव माने बोननानै फैखांबाय आरो ना देखायगोनब्रा मासे मोननानै दङ आरो ना ओमफ्राय नै गारियावसो लादां बेलाय नै बे मबाइलाव फिसा नुयो गैयाबाबो आधा केजि दं आरो ना रायजोफोर बे ओमफ्राय दा मासे मोनखाबाय अलरेडि बै माबायाव द्रपआव आरो ना ओमफ्राय बैयाव गाहायाव बोनहैबावनो नागिरदों आरो ना थुनांगौसो थारमाने थुबासो मोनो आरो ना माने बोना आरो ना बल्दारावहायसो बोनो ओमफ्राय थुबाथाय बिराद बरिया बरिया मोनो आरो ना जायगाफ्रा थांफा इसुद' जाजागोन आयो बिखुनजो गामिया समायना माथो बिखुनजोनि गामिया समायनाब्रा भाइ औ समायना इसु रिल्स बानायग्राया नायदो मानसिफोर नुहुरजाना माबायदि मोनखो नोंथाङा आयो दाहारा माथो बिराद बरिया आरो ना जायगाया माने रायजोफोर एकदम स्मुथखा थुखावजोबनो बिराद बरिया आलु बे जायगायाव बोखांनो हायाबा बेथा गैला आंना हारसिंखासो ओइ बिबो जागौमोन गय दे थ' ओंखारबोबाय आरो ना रायजोफोर माने बल्दारावहाय माने बामियाथ' थाखायो नोंथांमोना मिथिखायो होजेनबाय जोंना आलु भाइया फुरा बामिजों बामि जागोन जों मल मल हाब सोर गोथैनि जाखो ना मोदायफोरनि जाखोब्रा थांबा थानाय सिख्लाफोरनि नङाबा दे आंनोबो हायरा खानसै आंबो बोनगोन ना जाम्बा सियान दाइलग होयो बोनगोन ना आङो आयु आलुआ बोननाय साइसआ जा गोसो होना बोनदों जा जा बिद' माहाजोन मा बामिखौ गिलाय गिसि लानानै फैखोंलाय माबार फै दंफां जाहैदों नामा बिस्थुनाया बरा गारिनि जाहैदों मिथिबाय बेना बिखुनजोआ थांबानो जौ होखायो आरोना रायजोफोर गोलैगोन फाग्ला जै गोलैबाय आं बासायनो हाखाया होनखायो आं बाबु माथायानो दोलाखागोन डाइरेक्टनो हाबाब अयथासार दाहार आजां गाजांनो दा मालायखौ नै आहाबो ज्राव जानाय सिनस्रिया नानांथोंसै अबसे आंहा हिनजाव दंखायो आरो जेबो नङा थुर ओइ सोराय मा गंगा बामि बोनदों आरो ना रायजोफोर बामि सौबाथाय गलाबो बे बल्दार बोखारबा मोनजोबगोन ना बामिखौलाय बिनिखौ नङा आरो दंफां बल्दार बोखारबा मोनजोबगोन ना सौ नागिरा दे बामिया बिराद गोबाव गोबाव बोननांगौ खाथिनांगौ आरो ना रायजोफोर बिसोर दाहारा हरनोलां र' माथि जागारबायदों खना खना बिराद मोजां थायो आरो ना रायजोफोर बुंनांखाया हाबथाजेन आइदि लाम्फासिया हाबथाजेनबायसो नै ओमफ्राय नैबे बाहायना मासे हरदोंमोन नै फैनाय लोगो लोगो गबावबाय साला सौज्रिदोंमोन ना हगारफिनबाय लागाव जाहोग्रो बेबो देन्जारनि मोनलाखानाय बादामालि खाफबजोबनाय गालेमाथाय सेस थांबायबो जसोखागोन सयथिबो बिराद मोजां जसोगोनलै आयौ बारहरजानो नागिरा नै जा गिनांगौ जय भलेनाथ ओरै दाहाराव थानानै बोनला माथि जाग्रोदों बामिया हाब थाबथाहैलायबायसो साला मारै सेहाजों बोरसिजों ज' जाखोब्रा आंनालाय थैद बिदिबाथाय रागा जोङोलां आं बल्दारनि बामि जानायसै नालाय बामिया माने रायजोफोर खेबसेनो गबसो होयोना नास्रायफोर बायदि अज्रेदा हरबाथाय हरबाय बेना डाइरेक्टखा खेबसेनो गबसो लागायो सोरबा ना नांदरफोर जानो लिंहरदोंब्रा आंखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना नांदरखौ मोनजाफेरा आंहा नुवाखैबो आं दाबो मोगथाङाव मोननाय लोंनायल' खोनायो खिन्थु मबाइलफ्राव नुबाय आरो खिन्थु मोगथाङाव मोनजानायबो नुनायबो रेकर्ड गैफेरा आरो आं थार मासथिं दाल थाबथानाय दा थब स्र' बस'गोन आं रागायानो इसु फाग्लानि बोननाया गरबा आं सोलिफैबा मोजां मथन जायगायावनो बस'नानै एकदम गावखौ बोरसिना दामि लानानै बोननो गोरों साननायफ्रा बहा बोरै
दा मानो जाफुंजायाखै मोगथाङाव हरबानो थाबथाय रागायानो दा जागारगोन बोलै आंजों माने बिरजयनाव मासे हरदोंमोन आरोना खानस्रिखौ ओमफ्राय जालांजोब्बाय बोलो होगासिनो जों बाहायजों आंजों बोननाया गाहा एकदमबारे गाव नाम लानो थाखाय जि मोजां मासे हरदोंमोन नालाय आंनो खिन्थालांबावाब्रा बे गाहा बोखांथारनांगौ नालाय रायजोबो दा साला खुथाङा गोमाजादों हामदों लब बारा साला लबावनो फबो माखौथो बुंदों बल्दाराव बामि बोननो मोजांथारलै आराम साना लादो बियार मोनसे लादो होबाय था बोनै बोनै आके मरहाबा नोंनि अननाया सना बेसे गुवार नैबावसो हरगोन आरो रोङाबा रोङा होननानै लाब्रा माखौथो दुगा जालाबायो अरलायबाय नामा थेंगोना एसे बोजागासिनो दां बे थेंगोनाजों अरजाबाय बामि आरो बामि जागासिनो जा सिरियास मोनबाय मासेबो अरजाया थेंगोनाजोंसो अरजालागासिनो मिथिबाय मानसिया है जाम्बा हाजारखि जायगा मोजां मोजां नागिर अरजाना अरखायोखा मिथिबाय नोङो जा दावखो बोनबाय मासे अरजाया लांदांसो सासे नायदो थुख'गासिनो मिथिया रायजोफोर बरागारिनि हिनजाव गोसोथोबाया बिराद गोसो होनानै थुगासिनो बामिखौहाय अरथाया बामियाबो बल्दारानो बारा थिग नङा अरसनबांसिगौलै मासे होनां गाल फाथाल बायदिसो जोबखागोन आं नै बिदिनो गस्ला सार्ट नांगौबा खोनायाखै गस्ला सार्ट मोजां दंथारोमोनसो नोंनि थाखाय बेलाय बारा थाबथाबाथाय रागा जोङोलै आङो बरागारिनि हिनजाव गोसोथोनाय मिनिबावबाय आंखौ खनसे बोननायाव अराबाथाय गैलाबो बे आंजों मासे हरबायलै थाबथाबाय ओइ जाबायना रायजोफोर बोसोरना भिडिअआ नै आंना खला हरदोंमोन आं बबाय दंब्रा बे बामियालाय लागाव बोरै लागायलांखोलै जवाबोलै रायज्लायनो जानांला जा गोसो होयै थुबाय मासे मोना दैया फिसाद्राय ना मा होनदों फाग्ला नालागु खाथार जेबो गैखाया मानसिया माने दिनै ओरै होन्दोंमोन आरो माने गाव खासिनि गोदान गानदों नालाय आखाइयावहाय ओमफ्रायहाय खासिनि गानबा बिराद ना बामि मोनगोन होनबाय बे लाब गैया खासिनिया बख'नानै गानदो द्रबाव जिरायनानै लोंनो एसे मोजां जाबायलै माथो जायगाया बा बुंनांखाया सयथिबो खानस्रिफ्रा थुबजा हायखादोंना मानो गैया बोरै जाखो फंबाय मा जाबावनांगौ जाखोलै मा जाबावनांगौ जाखो माथो मासेल' दाबो